sini tong thai rang sang ha rei maya khe ke mai thang di thapla chawe komor di sunor di sai malaysia राजनीति खाइबो जों बयनि तलान मा दङ जोंनि नेता कतर कतर तिप्रा सरक जोंनि कतर कतर जरा तिप्रा सरक नेता खाइनाय आनो किसा मिसा कुलै दंनाय रक बरक बतिनि बयनि तला दंगैसे बयनि दागेबो मैसे कुलै मा दङ तांबाग माले किछि इसा बहकनो बानचोंनो बागै किछि इसा सुजुग सुबिदा माना बागै बरक राजनीति खाइबो बयनि तला दंगैनाय हामिया साइमा दं साइनो दखनो किछि इसा बहक सुबुंना बागैसे अमने बागैनो जों जत एंगेलन थांदि खेला दुला फानिनसदों आर्ट फानिनदों जत जागासो बयनि तलाव जों मा दंगैसे नों जेबो साबतैनो हामजागुनिनि बनि बागै जे राङा जेबो orang bini ya ko tongla boise ge chawno nang je bono nok tangai kelang o nok nin busama de matong ya boise segi nawano nang je hamza ge je porboris khaiben busa butei mono rap khaini tokthari buthari mano buthari tong hisi जों त हा मरगै तंग या सालसा हाया करि थांनाय फिया बा जों जे सिनि बुसा बतैना जे क्लाङै थांमानि माया ममता रोइने क्लां थांमानि नक हुक हा जमिन या फार क्लांमानि आबो बेबा तेरप सेक जागै तमु जों थैमानि या गलो बर तेबदे सेक जागै तेबदे बिरमानो सक नमनसे नरक किसा वान सक दे आबनो वान सगै आं तिनि आं कोन डेभिड मुरा सिं ngै सामं खायाबो आं तिप्रासा गैनाय आनि बुसा बतैना हामजा गैनाय आं अबनि एज ए तिप्रासा हिसाब आनि दायित्वनो सां पालन खै तंग हैसे आर अमा आं खाइबानि बायनो बेबाक यक्सिनाय आकक आं ताताल कक आं साइमि हैसे तामके जों लुकुरनो कक रजाक केन्द्र सरकारबो लुकुनो कक रजाक तिप्रासा एकट फनरिसिनाय हिनाय बरक जदि कक रवैनाय कक नारगि हाके बनो मुइत खैरने दायित्व चिनि बरक बुजरते खाइखे साइमि किन्तु मुइत तमा खैरने मुइत खैरिमा तंनाय जे जों थंजागै तम सातक जागै तम अ सामंनो नां खाइना थां तबनि सेफटि बेसिक किछु हैसे नरने हामजाक मा तै नरने खाइरक मा कुप्लुं तै नरने सुरि माने बिसिं तै मुइतमान रनाने tak पुलिस आइबि जत्त बर रेकर्ड ना हरै तंगासे बुसु जरति खाइ त मुइतमान रनाने बर्न खुनजु नाथनो खनारनाने दायित्व हिमि तमा बिसिं तै फन खाइमन किन्तु बर्न बखाव कक साननि जे तिप्रासन बानचो गयाके पुरा इंडिया वो सिक्युरिटी थ्रेट मानो उग्रपन्थी थाबै मानो बांलादेश तै इंडिया वो बमपेरि मानो कत किछु खाइ मानो साइबालि खान नगसे साकु सरकार खरस बांलादेश थांने ओ जिनिस न बने बखरको बम तंग बजक ना अमित शाह नरेंद्र मोदी राहुल गांधी संग आबाखे ईश्वर सिमिसि खाइमन चिनाय ईश्वर बने बखाव कक साथों नरने सुरिमान बिसिं तै नरने दियाइमान बिसिं तै अबने बागै नरने प्रेयार खुबै जरुरी आसकना खुलुमखा तिप्रासा लकथों सालसा जों कप्लाइं नाय सालसा जों बियग जाखाव जों लागना